गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। बर' बिजोंजों फरायनानै बांसिन नम्बर मोननो हानाय टप 10 फरायसाफोरखौ एबसुआ बरायदों। एबसुनि बानजायनायाव 18थि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था 2024 राननाय हाबाफारि बानजायदों। गुबुन गुबुन बोसोरफ्राव होबोनाय बायदि देग्लायबो एबसुआ बर' बिजोंजों फरायनानै मेट्रिक आनजादाव बयनिख्रुइबो बांसिन नम्बर मोननाय फरायसाफोरखौ सायख'ना टप 10 कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था गथायबाय। एबसुनि बानजायनायाव क'क्राझार जिल्ला बनरगाव खाग्राबारि गेवलां गेलेग्रा फोथाराव 18थि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था गथायनाय हाबाफारि बानजायदों। बर' बिजोंजों फरायनानै मेट्रिक आनजादाव बयनिख्रुइबो बांसिन नम्बर मोननानै उथ्रिसार जानो हानाय टप 10 फरायसाफोरखौ एबसुआ मोनबावदों। बे हाबाफारियाव बाहागो लायो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथांजों लोगोसे गेदेमा सोलोंथाइगिरि बिथांमोना। गोलाव बोसोर गेलेनायजों गावखौ बावसोमबोनाय सासे एथलेटिक्स भेटेरान स्पर्ट्समेनआ आरो बे बुहुमाव गैलिया। 95 बोसोर बैसोआव मैया 29 एप्रिलाव अरायनि थाखाय बे बुहुमखौ नागारनानै थांबाय बर'नि सासे एथलेटिक्स भेटेरान स्पर्ट्समेन सौरेन्द्र बसुमतारिया। 2001 मायथाइनिफ्रायनो एथलेटिक्स गेलेबोनानै गावखौ सासे जाफुंसार भेटेरान स्पर्ट्समेन महरै दानो हानाय सासे बर' सुबुंखौ जों थारैनो सिनायबोनो बावदोंमोन। दिनै बिथांनि थैनायनि उनावसो जों सिनाय मोनबाय बर'नि सासे थाखोमानाय एथलेटिक्स भेटेरान स्पर्ट्समेनखौ। बे भेटेरान स्पर्ट्समेनानो जादों क'क्राझार जिल्लानि बनरगाव गामिनि थागिबि सौरेन्द्र बसुमतारि। आथिखालाव बिथाङा बे बुहुमाव गैलिया। लकसभा बिसायख'थिनि थाखाय एमसिसि सोलिबाय थानाय समनि गेजेरावनो इउपिपिएलनि माखासे मावथिफ्रा रां बिलाइनि सायाव उन्दुनाय, रांनि थफ्ला साननायनि सावगारि गोसारनायनि सायाव बिपिएफनि दैदेनगिरि कमल आजादनि खौरांगिरि मेल। रांनि सायाव उन्दुग्रा, रांनि थफ्ला सानग्राफोरखौ थाबैनो हमनांगौनि थाखाय जिल्ला बिसायख'थि मावख'गिरि आरो बिसायख'थि आय'गनिसिम गोख्रों दाबि दैखांदों। बर' अबर'नि राजखान्थियाव मुखुब नकल एसटि नब कुमार सन्याया क'क्राझार जिल्लानि फगिराग्रामाव जिएसपि दोलोनि बिसायख'थि फोसावदिं मेल। बर' नङै सुबुंफोरनि गेजेराव गामि गामि थांनानै बिनिता देखा जानानै बिसायख'थि फोसावदिंनायाव मुखुब नब कुमार सन्याया बड'लेण्डनि हेंथायै दिल्लीयाव बाथ्रा बुंनो जानजि खाफ्रादों बिनिता देखाया। फगिराग्राम ओनसोलनि सिथला, बिनासरा, मिलन बाजार, कुसुकाटा, खदालतुवा, बासबारि बायदि बायदि ओनसोलाव भटारफोरनि गेजेराव हाबनानै भट होनो खावलायो नब कुमार सन्या बिथाङा। क'क्राझार जिल्लानि 9 नं बनरगाव बियाबनि आप्लागाव प्राइमारियाव 18थि एमपि बिसायख'थिनि थाखाय बिपिएफ राजखान्थि हान्जाया साखाफारा। लोगोसे दिनै इलेक्सन स्टिरिं बेखेवदों। बे हाबाफारियाव बिपिएफ दोलोनि लोगोसे समाज सिबियारि इनचार्ज जुबिराज बसुमतारि बिथाङा बेखेवनानै होयो। लोगोसे खौरां बिजोंनि गेजेरजों बिथाङा फोरमायथि बावदोंदि 1 नं क'क्राझार लकसभा बिसायख'थियाव बिपिएफ दोलोआ गासै 2 लाखनिबो बारा भट लाना देरहासार खालामनो हागोन होननानै बुंथिदों। लोगोसे बिथाङा अरुन्दै होगोन होनना नंखाय फोरमानलाइ रानगासिनो इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरिफ्रा बेफोर गासैबो नंखाय होननानै जुबराज बसुमतारि बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों इउपिपिएल दोलोखौ गोख्रों सोंखारिदों। चिरां रुनिकाटा पश्चिम सालबारि गामिनि राजिब बसुमतारिया गावनि असे बिसि आरो फिसाजोखौ नागारनानै गुबुन हिन्जाव लाना खारखोमानानै दंहैयो। लोगोसे हिन्जावाबो फिसाय गारलायनाय आरो गथ' हिन्जावसाबो दं होनना मिथिदों। बेनिखायनो सोरबाफोर बबेयावबा नुबाय बायोब्ला नैबे 8011364735 आरो 9101016720 नम्बराव कल खालामनो न'खरनि सुबुंफ्रा गुरै खावलायदों।